Wow, fुजायावनो मानसिफ्रा बेटार जेरैबो खुलुमबाय नोंथांखौ बयखौबो इंग्रा मोनसे भिडिअ फिन खनसेबाफोर हरबावबाय लोगोफोर ओमफ्राय बेसेबांबा गोबावजोंसो आरोना दिनैहाय आंहा माने दिनै देवल फुजा नायनो थांदोंमोन आरोना जों फिसाज्लाखौ दसे लांदोंमोन ओरैनि थाखाय जा भिरखा आरोना मानसिफ्रानो जिनो जेबो गैयाबाबो माने फिथा जानाय लोंनायनि देलायनायनि ल'खासो आरोना दख'ना गथ'फोरनि गेलेनाय मानायफोरनिल'सो आरोना ओमफ्राय थेवबो जि भिर ओमफ्राय दा ओरैनो ससे लिपस्टिक खायनो होननानै नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसै आरोना आङो ओमफ्राय दा नोंथांमोननो नायलांबाय थाबानो जाबाय आं मा देखायलांनो हायो देखायलांगोन आरोना माने केमेरा लाग्रा गैया आरोना आंहा ओंखायनोथ' बिराद खस्थ' नोंसोरना दा लोगोफोर नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय नै आंखौ लानाङा आं लाजिलायनाय फिसालाया फन हरदोंमोन बेखौ दहाय फैगोन थिनदोंमोन बिराद भिर ने मानसिफोरा फैनो दंबायोसो बिराद दावरावमोन आरोना लोगोफोर ओंखायनोथ' आं मुट खालामनानै होबाय माने जों थांनाय समाव बांद्राय बिदि भिर जाथ'वाखैमोन दसे जों थांनायनि दसे उनावहाय आयौ मा बुंनो आरोना जि भिर थाबायनोनो जायगा गैलाया होननाय बायदिसो ओमफ्राय थेवबो थांथारनानै दसे नायना फैबाय आरोना जोंबो लोगोफोर फिसाज्लाखौ दसे लांनानै देखायना फैबाय आङो किमान 20 टाका टेपाय जोंखौ बिबारजों जिसिबि लाबाय नै जिसिबि ना मा होनो बायनाय गेलेग्रा बुस्थु मा खालामजा ओमफ्राय ओरै सनामाला नामाथाय मा नायनो फैखो इयावलाय सनामाला हाबा हरलायनाय जाबाय मालाबानो सोर फैदों नै दाबोमोन मा बायनो बेलुन मेथाइ थफ्ला लाबाय नै आंहा केजि जानोसै जोङो नै दासो मोनफैदोंनो हायना मोना ओमफ्राय नै बेयाव फट' थिखांग्रा खालामदों फट' उथिग्रा जोंहा ग्रेन्ड मादारा नै आंनि मबाइल नांगौखाय एसे फट' लानो थाखाय पाप्पिफोरा ओंखायनो गारिया थिखांना ला गथ'आ माबानो गारियानो जोंहा फुजायावनो थोरला बोला जाजोब्बाय नै फुजासालियावनो थोरला बोला जाजोब्बाय इयो बिदि नोंनि गारि माबानाया नै नायदो मानसिफ्रा नै मानसिफ्रा र' थांसै जों दा थांफिननोसै जों दा मानसिफ्रा भिरखा फैनायानो जोबबावाखै आरोना लोगोफोर थांनाया थांदों फैनाया फैनाय दाबो थांहांजोब्बाय मानसिफ्रा आरो दंहैयानो भिर जानानै